Balik-balik hambay, so di bagay. Kuyawo ang hambay marawo si Darenjoy no. Buano o liso include kay bagay. Sino ang dinero kay sekolah. Mia koklok পরিণয় ang mia তিনটা koklok suya. Ani koklok খুব সহজ সরল ভাষা আছে সুরা সুরা ইসে প্রক্রিয়া আর সব পক্ষ কই সুইয়া আউরি বাগৈ ang তিনটা koklok suya পয়লা হলাই নিনি সিনিমুং বড় মানে সিনিমুং বড় আবো ang খরচা চাকুই মই পয়সা লগে সংগতি পয়সা কুইশন আপনার সিটি সিটি अब एक्चुअली लोकेशन dia thang dia अब language thang time ano mane sini culture dia sorry अब हेकना आपला बोले मिनिस्ट्री बोलो नों आनी तामाक्लाय निनि तामातong नों आनो रुमानाय निनि तामाकक्तong नों आनो सामनाय नों आनो बकक्थायबाय रिंनाय सादि नों आनो तामाबाय खाकसां होनाय निरिबाय आनी हालो बरनि सिमि जेंनाय नों दे आनी क्रियासातनि लगे होनाय खुम्बारनि नायथक गरन दङ खुम्बारनि बाहायबो मदम दङ निरि गरन ते बाहायदे मर बियां तक्सानि खरां खानाथक खानावै खाबां गोसो सिगांथक निरि खरांने बर सारि नों आनो निनि सारि नों आनो निनि नायथकमा बर माने सिनि ककखाय सिनि कालचार सिनि कानसुम सिनि कक बर निनि दार नुरि नुजा सिचुएशन न जिरा आनि बाखास पे अब रिसेंटली आनि बाबा थि थाङा बुना मुइदो लायगाय सिंगनि ककलक अबना गननाय आफानि मुकुमु मुइतुबाय गोरोंजा मुकुमुनिनि खातांमाबाय गोरोंजा खातुंमानिनि खापां कुक्लुं तंनाय सिनि खातांमा बाबा निनि थानि मकल बुस्रांगो निनि मांगुलि कुंजु करेव निनि खारां नों आनो रिंमानि खानावो आं बर दं बाथौ फायनाय दङ नायसिं तंमानि जामुं खुरै नोंलाय आनो निनि हामा उफुंजाक लेंमानि साथाम नगदरन लांमैजों थांमानि सालताम हरता जामाखोरै नोंमाखोरै साथाम नग आसुगै रगौै निनि हामा गुसुकमा टेक्टना नों फैयै तंजाखा नों मग्रै थाङै थांजाखा नों जोङो यागारै आइथाबनि कक थाइसाबो सालां यावै थुजाखा नों मनफ्रुम थुजाखा नों मनफ्रुमनि बागै महाबावन्ति आरो कैसा कक्टां ताबो ग्लास कक्टां सिनि सिरिमु सिनि त्रिपुरा दफानि सिरिमु सिनि बोदारो जों एकिं मयदहा अमति कैसा कक्लक जों त्रिपुरा दफा नुखुम खुमसानि भाषा खाबां जों त्रिपुरा दफा कक बांयावै कक कुबुयो यार सुलायनो हायदि हाबाक्सा हायदि बासानो थांसा जों त्रिपुरास्ता माताय आताय बुरासा कुरासानो जों किरियावै हायदि हिमलायनो थांसा जों त्रिपुरास्ता सोरमुं जातिनो यागो बिलायै हिंदी साकाङो हिंदी उइतो मानाकजा याकनि हुदुकनो सासोवै लायनो हायदि जों त्रिपुरास्ता त्रिपुरा हारि भाषा वानसुका सिनि काचां जामुंबो सिनि गोगोरो लासिनि नाया किरिनि नाया बैजागुरि तंनि जों मुसुंया जों त्रिपुरास्ता त्रिपुरा हारि भाषा हायदि हिमलायनो हायुंबाय बाक्सा आनि कक्टां अरन बायना जगन हामबाय।